Kuchi. Hi everyone, মই বিনীত রায়। Just for your information, এই 17 তাৰিখে আমি ডিমাকুছিত এটা ফ্ৰেণ্ডলি মেচ খেলি আছোঁ গোটেই আমি প্লেয়াৰ্ছখিনি মিলি। আমাৰ মেইন অবজেক্টিভটো হ'ল আমাৰ অসমত যিমান মানুহখিনি মানে ফ্লাডৰ কাৰণে ইফেক্টেড হৈছে, চ' আমি সেইটো কাৰণে যিমান পাৰোঁ ফাণ্ডছটো ৰেইজ কৰিব বিচাৰিছোঁ আৰু সেইটো কাৰণে আমাক আপোনালোকৰ চবৰে সহায় লাগিব যাতে আপোনালোকে আহক, মানে যিমান পাৰে মানুহ আহক আৰু মেচ আহি আমাৰ ফাণ্ডছটো ৰেইজ কৰিবলৈ হেল্প কৰক আৰু আহি পিনে মেচো এনজয় কৰক। চ' আশা কৰিছোঁ আপোনালোকে চবে আহিব 17 তাৰিখে আৰু আমাক ছাপোৰ্ট কৰিব। চ' লগ পাম। নমস্তে। नमस्कार, जोंनि बड'लेण्ड रायजोनि रायजो नोंथांमोन, जोंनि दाब दाब जायगायाव जानानै थांनाय दैबाना जों लोमजानाय जों बिसोरनि थाखाय जों सहाय खालामनो थाखाय मोनसे चेरिटि मेच लाखिदों। जोंनि बिटिएडि सरकार आरो जोंनि प्लेयारफोरनि गेजेरजों सावरायलायनायाव जों मोनसे फुटबल मेच लाखिदों। उदालगुरि डिमाकुसि जायगायाव जों गेलेगोन 17 जुलाइ रबिबाराव। जाहाथे जोंनि बे बड'लेण्ड रायजोनि रायजो नोंथांमोनखौ आं खावलायनाय थायो, बयबो जाहाथे लैहोर लैहोर फैनानै बयबो जोंखौ सहाय खालामो, बेनि थाखायनो आं खावलायो। आरो जोंनि बड'लेण्डनि आर्टिस्ट बा सिंगार बा एक्टर एक्ट्रिस जेसेबां दं आरो जोंनि छात्र हन्था बड'लेण्डनि बिसोरखौबो आं खावलायो जाहाथे बाहाय बाहागो लाफैयो। बेनि थाखायनो आं खावलायो बयखौबो, आरो बयबो जाहाथे बयबो फैनानै बयबो सहाय खालामो बे चेरिटि मेचनि थाखाय आं बेखौनो खावलायो। जोंनि टीमाव ISL नि स्टार्ट, I लीगनि स्टार्ट, बायहेरायाव दाब दाब जायगा बायहेरायाव गेलेनाय सुपारस्टारफ्रा फैगोन, जेरै हलिचरन नार्जारी, बिनीत राय आरो प्रान्जल भूमिज, प्रज्ञान गगৈ आरो गोबां यंगस्टार दं जोंनाव, बिसोरबो जोंनि। Khulumbai. Hello everyone, it's me Bodoland Bodo. This is to inform you that on 17th of July we are coming to Dimakuchi, Udalguri to play a charity match between ISL I-League Stars versus Bodoland 11. So I request each and every one of you to please do come and support us and show some love and respect towards the game. So once again, I hope to see you all there on 17th of July. Thank you everyone.